जानोसै नै ओंखाम दानिया खुरनानै लाबाय आङो नै अमा बेदर ओंख्रिया बेनिफ्राय इयावहाय खांख्राइजों मैथा ओंख्रि संदोंमोन दहाय फुङाव बेनिफ्राय नै पापर एवनाय। हेल' लोगोफोर, आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरग्रोनानै लाबाय आरोना। बेनिफ्राय दिनैहाय आं मोनसे भिडिअ लाबोलायनोसैलाय, माने आङो दायो अमा बेदर ओंख्रि संनो नागिरदों आरोना। नै अमा बेदरा प्लास्टिकआव, बेनिफ्राय बेखौहाय रुहरनोसै आं दायो। था बिलाइजों अमा बेदर एवनानै जागोन आरोना दिनै। नै अमा बेदरखौहाय रुहरबाय आङो, बेनिफ्राय दायो आं था बिलाइ खाहैनोसै। नै था बिजौखौ खानोसै, एसे गोरलै गोरलैखौ होगोन आरोना। बारा होआ, ओरैनो दोंनैसोल' होगोन, मोननैसोल'। दानिया संनोसै, नै सारायखौ जानबाय, बेनिफ्राय नै बिलाइया थासुमलि बिलाइ बियो। बेनिफ्राय नै अमा बेदरखौहाय एसे फिसा फिसा हानानै लाबाय आङो, माने रुखांनानै। मस्ला सामब्राम गुफुर सेरहरदों नै थावआव। अमा बेदरा जि मेजेम गोजाथार, मोदोमानो गैथारा नै, मेजेम गोजाथारमोन। मोदोमखौनो मोनखायाखै माने, बेनिखायनो माने मेजेम गोजाखौनो लाबोनांबाय आङो। था बिलाइखौ होनोसै नै। मेजेम गोजाथारना, बेनिखायनो माने आङो था बिलाइखौ होदों, मेजेमा एसे सोबखांनायनि। नंगौथ' आरो नंनायखायनोथ' होदों आरो। नारानि मा जाखो? दै एसे होना होनोसै। नै आंनि अमा बेदर भाजि एवनाया मोनबाय आरोना। दानिया जानांसिगौल'। बेनिफ्राय आङो नैबेयावहाय पापर एवनो थाखाय साराय जानदों नै। जानोसै नै ओंखाम दानिया खुरनानै लाबाय आङो नै अमा बेदर ओंख्रिया। बेनिफ्राय इयावहाय खांख्राइजों मैथा ओंख्रि संदोंमोन दहाय फुङाव, बेनिफ्राय नै पापर एवनाय।
दालायावसो गेलेबाय खोमा हायो जानोसै अमा बेदर थालिया गोथाव जादों पापरखौ जानोसै मैथाजों खांख्राया जि गोथाव जादों खांख्राया ओरैबायदि मेलेम दंमोन मेलेम गोजाखामोन मिलौलायदों बानलु गोसाथार
जाखांजोब्बाय नै लोगोफोर दानिया इनिफ्राय नै आं जाजोबनो हायासै आरोना अमा बेदरखौ नै ओमफ्रायो खांख्राइ ओंख्रियाबो एसे थाबाय जानो हागोन साननानै बुरजा बुरजा लादोंमोन आङो इनिफ्राय अमा बेदरखौ जानो हाथारदिया माने मेजेमा आंगायथारबाय बांद्रायबो जानो हाखाया माने मेजेम गोजाथारसै इनिखायनो माने जाजोबनो हायासै आङो नै आग्लायबाय इनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय इनिफ्राय जाय आंनि चेनेलखौ नायनानै मोजां मोनदों साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय